बे गामि सोसनजानाय गामिफोरनि माखासे अफिसियेल प्रसेसनि गेजेरजों माखासे डेभेलपमेन्ट एक्टिभिटिस आरो जिफोर डिपार्टमेन्टआ दिनै बेहाय माने डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसनि थाखाय माखासे गामिफोरखौ सोसनबाय आरो बे सोसननाय गामिफोरनि माखासे जौगानायनि खामानिनि थाखाय लाइन डिपार्टमेन्टफोरखौ जों अलरेडि इन्सट्राक्सन होदों बेहाय फैनानै खामानि मावनो थाखाय जों बिथोन होदों आरो अलरेडि प्रसेसआ सोलिगासिनो आरो जालांगोन डेभेलपमेन्ट एक्टिभिटिसआ समान भाबै जानांगौ मानोना बाजेट जिथु एबारसो जागोन जोंहा बिटिसि गभर्नमेन्ट हिसाबै जों बिपिए बा सरकार दानाया जोंहा प्रथम बाजेट जों एबारसो मोनगोन थांनाय गभर्नमेन्टनि जिथु थालांनाय माखासे आद्रा खामानिफोरखौ जों दिनै मावगासिनो दं नैबे मार्च आरो एप्रिलाव जा गोदान बाजेट जागोन 2026 आरो 27 गोदान बाजेटआव बे गामिफोराव जिथु हाबसनबाय जिथु माखासे बाजेटआबो बेहाय सोसनजागोन आरो अब्लासो जों माखासे जौगानाय खामानिखौ मावनो हागोन लखिमपुरनि रायजो राजाफोरा माने सोंबाय थादों आरो जोंनि गामिनि खाथां दं माने जेनेबा बिटिआरआव बे बिटिआरआव सोसनजानाय जायैया सुक्तिनि दफाफोरा मावफुंजायोब्लानो मथा-मथि जायफोर गामिखौ जों हास्थायदों जायफोर गामिफ्रा दिनै सोसनजानो लुबैदों जिथु जोंहा मोनसे माने सिमा दाफुंनायनि माखासे बाउन्डारि कमिटिनि जोंहा दं अलरेडि कमिसन दंखायो बे कमिसननि जुगिदि एप्लिकेसन होबानो जाबाय एप्लिकेसन होब्लासो बे खामानिफ्रा सोलिलांगोन ओंखायनो बे उननि पर्यायाव माने सावरायलायनायनि गेजेराव जागोन आरो बे दासिमहालागै बे प्रसेसा जिथु सोलिगासिनो दं दफाफ्रा मोजाङै मावफुंजाबानो जायफोर गामि थालांदों बे गामिफ्रा सोसनजागोन आरो आं बेखौनो बुंदों हाबनाय हाबैयाथ' जों सोसननाय आरो दानि गभर्नमेन्टनि डिसिजनआव सोनारगोन नालाय नंखायनो बे गामिफ्रा जायफोर दिनै थालांदों जिथु गहपुरावबो माखासे कन्टिगुवास माखासे भिलेजफ्रा अलरेडि माने दासिमहालागै हाबाखै बेखौ कन्टिनिउ प्रसेस खालामनो थाखाय जायफोर दिनै कमिटियाव दङ कमिसन कमिटियाव दङ बिथांमोननि जे जायफोर दिनै एप्लिकेसन होदों बे माखासे सावरायजानायनि गेजेराव माखासे गामिफ्रा सोसनजानायनि लाइनाव उननि पर्यायाव जागोन बे ओंखायनो जोंना थांखिया मा जाय गामिफ्रा थालांदों बे गामिखौ बोरै सोसननो हागोन बे जोंनि थांखि जानांगोन आरो जि गामिया हाबबाय बे गामिफोरखौ बोरै डेभेलपमेन्टखौ जों खालामनो हागोन बिनि सोमोन्दै जिथु फुल फ्लेजेड डिपार्टमेन्टआ दासिमबो बे जायगाफ्राव खामानि मावफैयाखै बाजेटखौ सोसननांगौ अब्लासो समान समान भाबै जौगानाय खामानिया जालांगोन आरो ओंखायनो खामानि मावनो गोनां दं बे खामानिया पर्यायक्रमै मोनफानि उनाव मोनफा जालांगोन आरो जागोन जौगानाय खामानिखौ मावनांगोन जों बयबो मावनांगोन जाय दायथ' गोलैदों मावनांगोन जिहेथु जों सरकारा जोंनि जिहेथु जों मावनांगोन बेखौ जौगानायाथ' अकल गहपुरल' नङा दिनैसिमबो माने बिटिसिआव थानाय माखासे गामिफ्राबो जौगायाखै बेखौ जौगानांगोन बे जौगानायनि खामानिया जों साफ्रोमबो दायथ' गोनां बेक्तिफोरनि सायाव सोनारजोब्बाय ओंखायनो बेखौ जों गहपुरखौबो बोरैहाय जौगानायनि खामानियाव जों बोरैहाय इनभल्भ खालामनो हायो बेखौ जों दायथ' लानांगोन आरो ओंखायनो बे खामानिखौ नोजोर होनानै खामानि मावदों थेंक इउ